खुलुमबाय अन्दाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै बे ज्योति प्राइड मिनिस्ट्रिनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे आरोबाव सावगारिखौ लाना फैबावबाय जाय सावगारिया माखासे बाइबेलनि बोसोनजों लोब्बा लाफानानै आरोबाव जोंनि जिउआव नखर संसार जानायफ्राव एबा जोंनि गासैबो जिउ नखरनि गेजेरजों जों मोजां आवगायलांनो थाखाय जोङो इसोरा गोबांथार जेरै बिबानफोर होयो बेजों लोगोसे जोंनि बे हादराव इसोरा थांनानै थानो थाखाय जोंनि नखरफोरखौ जेरै मोजाङै आवगायलांबाय थानो थाखाय जेरै जोंनि इसोरा माखासे बिफां लाइफां फिथाइ सामथाइ मैगं थाइगं आबादफोर बायदिसिनाफोरखौ जेरै इसोरा गावनो जोंनो होदों जेरै जिसु आरो मारियामनि नखराव जेब्ला बिनि फिसाय जसेफआ जेब्ला बे दंफां मिस्ट्रि खामानि मावनानै नखरखौ मोजां सालायोमोन लोगोसे अनसला फोरबो जिसु ख्रिस्टआबो गावनि बिफाजों लोगोसे बे दंफां मिस्ट्रिनि खामानि मावनायाव बे हेफाजाब होयोमोन आरो बिनि नखरा जेरै हावरिया नखरब्लाबो दिनै बिसोरो गोबांथार गोजोननाय गोथार नखरमोन बेबायदिनो इसोरा जोंनो दिनै गोबांथार बे संसाराव थांना थानायाव गोबां लामा आरो राहाफोर होयो जाय बिफा इसोरा जेब्ला बे बुहुमखौ दादोंमोन जेब्ला बे पृथिबीखौ दादोंमोन गासै बे बुहुमाव दानाय बिफां लाइफां हाजो हायेन सान अखाफोर हाथरखि गासैखौबो इसोरनि फंसे बाथ्राजों जाजोबदों आरो जेब्ला जों जागायजेननायनि 1:29 सेराव जों फरायब्ला मोनो इसोरा होनबाय नाय पृथिबीयाव फिथाइ थायग्रा गासै मैगंफोर आरो बेगर गोनां फिथाइ थायग्रा बिफांफोर मानिखौ आं नोंसोरनो होनाय जाबाय नोंसोर बेफोरखौ जानो हागोन जाय बे पृथिबीयाव बिफां लाइफां आरो मैगं आरो बेबायदिनो बेगर गोनां आरो मोजां फिथाइ सामथाइफोरनि गेजेरजों इसोरा जोंनो जानो थाखाय बे गावनो जोंनो इसोरा होबाय बेनि गेजेराव आरो जेरै जोङो मैगं थाइगं फाननानै फिथाइ सामथाइ फाननानै गावनि मोजां नखरफोरखौ जों बेंनो हायो गथ' गथायखौ फोरोंनायाव आरो मोजां नखर बेंनो थाखाय जोंनो थाखाय इसोरा बेफोर लामाखौ होयो अन्दागाफोर जेरै धोरोमनि जेरै जाकबनि 3 7 सेराव जों फरायब्ला मोनबावगोन आन्थाय धोरोमनि फिथाइया जेरै बेंग्लाय होग्राफोरनि थाखाय गोजोननाय लाबोयो बेबायदिनो अन्दागाफोर बेंग्लायनायाव जेरै मोनसेथार अनलायनाय आरो बे बेंग्लायनाय आरो अनलायनाया जोंनि थाखाय धोरोमनि मोनसे मोजां फिथाइ आरो बे बेंग्लायनायनि गेजेरजों अनलायनायनि गेजेरजों बे समाव गोजोननाय आरो रंजानाय आरो बेनि देरसिन गोजोननाय जों ना बेदर सना रुपा धोन दौलत मोननायनि गोजोननायनिख्रुइ सोरबा सुबुंखौ अनलायनायजों सोरबा सुबुंखौ बेंलायनायनि गेजेरजों सुथ्रुखौ आंगो लोगो खालामनायनि गेजेरजों बेखौनो जों बे फिथाइजों रुजुदों बेबायदिनो बेंलायहोनाय फिथाइयाव जेरै जिउआव गोजोननाय फैयो बेबायदिनो गोबां फिथाइ सामथाइफोरखौ जोङो इसोरनि अननाय नैबे फिथाइ सामथाइखौ फाननानैबो जानो हागौ बे फिथाइ सामथाइखौ जानानैबो जोंनि नखर बेंनायफोरनि आरो गावनि देहाफोरनि गोजोननायखौ जों मोननो हायो अन्दागाफोर जाय माखासे फिथाइफोर जेरै मियाजाकि होननाय मोनसे थाइजौ नोंथांमोना मालाबा खोनाफेरबायना बियो पार केजि 2 लाख एबा 2.5 लाख एबा 2,70,000 गाहाम आंबो मालाबाबो खोनाफेराखैमोन नाथाय बियो जापाननि दिनै बे मियाजाकि फिथाइखौ जानायनि गेजेरजों सोरबा केन्सार बेरामफोर सोरबा गावनि देहानि गोबांथार साखा जानायफोरखौ बेबायदिनो इसोरनि सोरजिनाय बे फिथाइ सामथाइनि गेजेरजोंबो माखासे गोजोननाय बे फिथाइफोरनि गेजेरजोंबो माखासे जिउआव माखासे देहायाव गोजोननायखौ मोननो हायो मानोना अनजागाफोर आरो बेजोंनो जोङो फेरलेबसे हायाव खरलेबसे हायावबो जोङो बेबायदिनो बे बिफांखौ गायनानै जोङो माखासे फिथाइफोरखौ सोरजिनानै धोन आरजिनो हायो नाथाय गोबांथार जों मावख्रुबो बोसोन बिजाबनि 10:22 सेराव बुंदों फोरबोनि बोरासो नोंखौ धोनि खालामगोन नाथाय मावख्रुबनायजों नोङो धोनि जानो हाया गोबांथार हाफोरखौ लानानै जों मावख्रुबनायनि गेजेरावबो जों इसोरनि बोर गैयाब्ला नाथाय धोनि जानो हाया बेनिखायनो जों एसेल' हायावबो अन्दागाफोर बे मियाजाकि थाइजौ बिफांनिफ्राय फिथाइफोरखौ मोननानै जोंनि देहानि गोजोननायखौ मोनगोन देहानि साखा जानायखौ मोनगोन माखासे थैनाय सेलफ्राबो जाखांफिननाय आरो माखासे केन्सार बेरामनिफ्राय बे फिथाइखौ जानानै गोजोननाय मोननाय आरो देहानि आरोग्य जानायफोरखौ जों बे फिथाइनिफ्राय मोनो बेनिखायनो बेजों जोङो देहानिबो आरो फारसेथिं जोङो नखर बेंनायनि थाखाय मोजां राहा लामा आरो बेबायदि धोनखौबो जों मोननो हागोन बेनिखायनो फै अन्दागाफोर दिनै जों बे मियाजाकि थाइजौनिफ्राय माबायदि जों गोहोम मोनदों
आरो बे बबेनिफ्राय मोनो नोंथांमोननि न'खरावबो गायनानै बेखौ नोंथांमोना मोजां धोन आरजिनो हागोन बेनिखायनो अन्दागाफोर फै जों बिनि सोमोन्दै जों मोजाङै मिथिनो थाखाय जों आवगायलांनि जाय मियाजाकी थाइजौ बेनि राङा गिबियाव 2,70,000 अन्दागाफोर बे बिफांनि फिथाइया नायनो समायना आरो बे मियाजाकी बिफांखौ हरिश गयकानो बिथाङा आगोलाव बियो जापाननिफ्राय लाबोनानै बेखौ गायदोंमोन आरो बे गायजेननाय समाव जेब्ला गोबां सुबुंफ्रा बिनि दामखौ मिथिनानै आरो बिनि बेलुखौ मिथिनानै जेरै बिसोरो मानि थाखाय सिगां दामि बेखौ मिथिनानै बिसोरो गोबांथार सिखावफ्रा लाना थाङोमोन जायनि थाखाय सिकिउरिटि सानै आरो लोगोसे सैमा माने फिसिनो गोनां जादों आरो नायदो नैबे बिफाङा एन्टि अक्सिडेन्ट फलिक एसिड बेटा करेन्टेन अन्दागाफोर जाय बे बिफांनि फिथाइनिफ्राय जाय सेल डेमेज जानायफ्रा मोजां केन्सार बेरामनिफ्राय मैखुन एबा बिखानि बेमार जानायनिफ्राय स्ट्रक जानायफोरनिफ्राय रैखाथि मोननायनि जायनि थाखाय बे बिफांनि फिथाइया एबा मियाजाकी थाइजौ बिफांनि फिथाइया दामि जेरै मोदोमाव बि भिटामिन हेफाजाबनिबो मोनो बि कमप्लेक्स भिटामिन आरो मोदोमनि गोख्रों प्रटिनफोरनि थाखाय बे फिथाइया जोंनि थाखाय गोबांथार बेसेन गोनां जायफोरनि मेगननि पावारा खमायलांबाय आरो देहायाव स्ट्रं इमिउन सिस्टेमनि थाखाय जाय बिगुरफ्रा गोबांथार जेरै थिफखांनाय बायदि बेमारफोर जानाय स्किननि प्रब्लेमफोर खर' खुजालि दादुफोरनिफ्राय आरो बेबायदिनो गोबांथार जानांगौ लेप्रसि बेमारफोरनिफ्राय बे फिथाइफोरखौ जायोब्ला जेरै भिटामिन ए टक्सिस बेफोरनिफ्राय रैखाथि मोननायनि राहाखौ मोनो आरो खुगा गन्थं गारामा मेगन उदै खोमा पायखाना नालाफ्रा क्लियार जायो अन्दागाफोर जायनि थाखाय बे बिफांनि फिथाइया दामि जेरै इन्डिया टुडे निउसावबो जों बेफोरनि सोमोन्दै नुनो मोनगासिनो दं पार केजि 2,70,000 नोंथांमोना मालाबा खोनाफेरदोंमोन जों जेरै सराइबिल पारिसआव फादार पिटर औवारिनि बे गायफैनाय नार्सारियाव नोंथांमोनाबो मालाबा बे मियाजाकी जानो हागौ बे गोबांथार केजियाव मालाबाबो 2,70,000 जों मालाबाबो थाइजौ फिथाइखौ खोनाफेराखै नाथाय नै बिफां दा बे उन्दैयावनो गोरलैयावनो नार्सारियावनो लाबोनाय आरो दासो देरहांबाय बिबारबो बारहांबाय सल'खौबो मिथिबाय नङा होमबा बे थाइजौनि नामा मियाजाकी आरो जोङो नुफेराखैमोन खोनाफेराखैमोन दिनै फादार पिटार औवारिनि सराइबिल पारिसआव फैनानै जोङो बेखौ दिनै नुफैबाय माने फादारा जों खोन्थानायखौ जों नायबाय आरो बे बुंदों फादारा बुहुमनिख्रुइ बयनिख्रुइ साबसिन हामसिन आरो गोथावसिन बिनि फिथाइया पार केजि 2,70,000 अब्ला बिबारखौ नायनो बिबारा बेयाव गैया हौनि बे फांसेयाव दङ बे फांसेयाव दङ जों नायनि बैयाव दङ सिङाव नैबे नेट सिङाव नुनाय जाला औ नै नुगोन औ नै नुबायना नै नायदो नै बिबार बारबाय केजियाव 2,70,000 ब्रादार दैमालु दं जाहा नै अरुण सिंगार दङ बिथाङा जोङो दानिसे उनाव जोंजों लोगोसे रिट्रिट सेन्टाराव थांसिगोन औ जों दा फादार पिटार औवारिनि पारिसआव दं बिथाङा सराइबिल पारिसनि पारिस प्रिस्ट जों बिथांनि स' लोगोफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर गायनोबा गायनो हागोन आरो नै नायलांबावदो नोंथांमोन बिथाङा खोन्थादों नैबे मियाजाकी होननाय मोनसे बेसेन गोनां पार केजि 2,70,000 जोङो थाइजौ आं मालाबाबो खोनाफेराखैमोन दिनैसो खोनाबाय नुबायबो नाथाय फिथाइखौ उनाव जानो फैसिगोन स' लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो फादार पिटार औवारिनि गार्डेनाव जोंनो मा देखायखो नायलांबाय थादो खाथियाव लायोबा मोजां औ खाथियाव ना ओरैनो माबायदि बिबार बारो बियो गुफुरबो एसे निला बायदि आच्छा आरो जों नायबावनि औ इमान फिसा बारो ना आम्रपालि बिबार माबा थाइजौनो बियो गाहायावनो थायो ना फादार खेबसेयाव दं फांनै दाखालि बे बिफांखौ खेबना हरबाय सराइबिल पारिसनि बिबार गार्डेन बियो थाइसेयावनो 1 लाख आलफन्स सोमोनांथाव गाहायावनो थाइजोबो भारतनि बयनिख्रुइ साबसिन थाइजौ
थाइजौआ बेनो आतसा आलफन्स' नै बियो जोबोद जोबोद सोमोनांथाव दिनैसो नुबाय आं बिदिबा आलफन्स' बैयाव दंबावो फांसेबाव औ समायना बियाव बारो आरो माबायाव आलफन्स' थाइजौ बियो फिथाइया गिदिर जायो नामा फादार ना बियो मिडियाम साइज ना आलफन्स' थाइजौ बियो आलफन्स' थाइजौ बियो आरो जों थांगासिनो दङ गुबुन मोनसे जायगायाव फादारा मा मा गायदों जोंनो खोन्थागासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर नैबे फादारनि थाग्रा बिल्डिं बियो थाइजौआ खाथिमन बियो खाथिमन बियो 12 मासिया थाइजौ होननानै बुङो माने मास मोनब्रैजों बिबार बारो मास मोनब्रै खय बोसोराव थागोन मा दा थायसिगोन मास मोनब्रै खनसे थायो 12 मास थायो बे 12 मास मा थाइबा लिंहरनांगोन आंखौ जानो लिंहरनांगोन मा नाम होनदोंमोन फादार थाइजौआ बियो खाथिमन बे थाइजौनि नामा खाथिमन ओमफ्राय नैबे आभकाड' बियो नैबे आभकाड' बे मा जिनिस थाइजौ नङा बेबो फिथाइ फिथाइलाय ओमफ्राय नैबे तितासाप बियो बे फार्निचारनि थाखाय मोजां जागोन फार्निचारनि थाखाय नार्सारि दंबायो बानायग्रा जेनेबा लाबोबाय बायनानै नै बे दंफां आभकाड' नैयो फिथाइ थायोना गिदिर गिदिर एसां गिदिर नेटाव नाय आभकाड' दानो नुगोन औ नेटाव नायगोन फादारफोर ओंखाम जाग्रा डाइनिं टेबोल बियो जोबोद मोजां फादारफोर ओंखाम जाग्रा किटचेनाव ओंखाम संग्रा बियो आरो जों नै थांगासिनो दङ मा होनदों मियाजाकि संसारनि बयनिख्रुइ साबसिन थाइजौआ बेनो साबसिनबो आरो गोथावसिनबो जाखागोन केजियाव 2,50,000 बे थाइजौनि दामा मियाजाकि थाइजौनि दंफां मियाजाकि बिराद थायो माने फिथाइया स्पेसियेल फिथाइयासो दाम गायनाया बांद्राय खमद्रायल' नङा बांद्राय केजियाव 2 लाख नै बे थाइजौनि दामा केजियाव 2,50,000 नो मालाबाबो खोनाफेराखैमोन सोमोनांथाव 2,50,000 मियाजाकिनि बे थाइजौनि दामा जापाननि थाइजौ जापाननि बियो केजियाव मिडियाम साइज 300 ग्राम जागोन केजियाव 2.5 लाख 2.5 लाख सोमोनांथाव मा बियो मियाजाकि थाइजौ औ मियाजाकि जाखि नङा जाखि आरो नायबावनि आरो नैबे ड्रागन सोमोनांथाव नै बरिया बेखौ जोङो फिथाइ जानो थाखाय गायदों फाननो थाखाय नङा फाननो थाखाय नङा आरो जानो थाखाय आगोलाव बेराम जादों मुलि होबाय आरो गायजायोबो दाननानै गायनो हायो आरो नैबे मा फादार बेयो मा मियाजाकियानो बारबायमोनथ' आरो बेयाव एम्फौ थायो फादार एम्फौ नायनांगौ एम्फौखौ नागिरनांगौ ना मोनो बे गाहायावसो थायो बे हानिफ्रायसो मानबोयो बे हराव बेयाव अस्ताद माबाखौ सारना होबा थैजोबो अस्तादखौ सारनांगौ